एन्टारटेनमेन्टनि हिनजाव, जानला मोनला मिथिया हसिया, जानला मोनला बेबायदि पस्ट दाहोलाबायखा, मिथिबाय? थांनानै बुद्रुहैजागोनबो, मिथिबाय आंजों। फिसाइजों फट' लाजानो बायो। जानला मोनला। खानानै दोनबानो जायोना। आं नोंनि फिसाइजों, मिथिबाय, फट' लानो होननानै आं लायाखै, मिथिबाय? नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ, मिथिबाय? दङ मेरला सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसाइजोंहाय। आंजों सोर फट' लायो, सोर फट' लाया? आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ? आंखौ बदनाम खालामनो दा नागिरखा, मिथिबाय? मोनगोनबो थांनानै रोखो रोखो, मिथिबायना? आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो। आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ? हा, आंना आंनि गोसोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा? आंजोंनो भिडिअ कल, सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायो आंजोंनो। मानोथो? फन रायलायबाय थायो। आरो आं बेबायदि जानला मोनला, आं रावखौबो बेबायदि पस्ट होनानै जानला मोनला बेरायलाबायनो, सोरखौबा गोसोनोबो आं हाखाया, मिथिबाय? जानला मोनला बेबायदि जाहोखा, मोनगोनबो थांनानै बेदलाफैगोनबो। नोंनि नाम्बार नागिरगासिनो आं, नाम्बारखौ मोनाखै आं, खिन्थु होनखायो आं, सोबाहैजोबगोन आं, मिथिबाय? बुग्लिहैगोनसो, खोथा गैखाया। जानला मोनला मानसिखौ बेबायदि बदनाम खालामजाया, मिथिबाय? खनसे बदनामा थांबानो बेसेबां थाङो जों हिनजावफोरना, मिथिबाय? हिनजाव मानसि जोङो, मिथिबाय ना? गाव गावबागाव हौवाखौ सामलायनानै ला। आरो आंजों नोंनि हौवाजों जेबो कानेक्सनबो गैया, मिथिबाय? जोंखौ आंखौ बदनाम दा खालामखा, मिथिबाय ना? बैथालि गुन्दि, आंनाव खुनु फैनाङा नोङो। हिनजाव गैला होनना सानना लादों आंखौ, मिथिबाय रायजोफोर? खुनु हिनजावजों लिंक गैला आं दिनैनिफ्राय। हिनजावखौनो दिनै आं फुरा डाइभर्स होबाय आरो ना। खुनु आं हिनजावजों लिंक गैला दिनैनिफ्राय। बेबो आंनि न'आव दाफैदों, आंबो बिनि न'आव। आंथ' थांखाया बिसिनि न'आव, बे आलदा। हांमा थाबाय नों।